गासिला एक्सिडेन्ट जानाय नुबाय फार्स्ट टाइम माइ गड बोरै जाखो गारिया बोरै हाबखो ओइनो गारिया बोरै हाबदों फाय बिदरानो फाय मानसिखौ लाया गारि लानो फाय एक्सिडेन्ट गारि हाबलांखादों बिरलांदों बोरै जाखो गासिबो खबर सिङाव हाबखादों गारियानो गासिबो बाइकआ गैला बाइकआ हामा जाखाबाय खबर सिङाव हाबखादों मा गारि बा दाना कि गारि खान बाइक खान एकजन ना गारियानो बोलेरो बोग्रा ya rong saidnya kadine ya rong said jakadine sang said gak apa setelah sang said gila biasa lah तो गासिबो जों ओरैनो फ्रि बेरायना फैदोंमोन खिन्थु लाखिनानै फट' लानो होननानै बेखिनियाव ओमफ्राय इयाव दा मानसिफोरनाव एक्सिडेन्ट जाना गारो फार्स्ट टाइम नुबाय दिनै एक्सिडेन्ट बिरलांखादों मानसिया ओमफ्राय जाय बाइक सालायदों बेनो माने फेन्दार थांगोना बुंदों आरो एसे आं नायासै मानसिखौ बोरै होननानै फट'खौ लायासै गारिखौ लादों नुगासिनो बिरलांनायखौ मानसिया रं साइडआ इनिया बुंदों होनदों बाइक सालायनाया खिन्थु थेवबाबो साइडखि थांदों आरो बाइक गोसा फैदों गारिया गोसा फैदों ससेनानै साइडखि थांदोंबाय आं खिथिदों ना हिडिअ फार्स्ट टाइम नुफैबाय दिनै एम्बुलेन्स लिंहरदों दा इसोरो ओइ खाथियाव हाबाबो दं खोना हाबा दं पेन्देल दं सालायग्रानिया बारा मानसिया बासिनालाय खिन्थु बारा खिन्थु आथिं माबादों आरो माइ गड ड्राइभारा खाथिनिनो गावसोरो खाथिनिनो गामिनिनो जायो होनदों ससेनि माने ड्राइभारा दंमोन दंनाया ओरै बुंनाय जायासै आरो बासायबाय लांदों आरो गावनि जागाव जानाय बेलेग गामियाव बुजाबो होबाय आरो माने बोलेर' गारि दाउ बयलार बोयो आरो एम्बुलेन्स फैयासै बेलेग गारियाव लांसिगोन बिसोरखौ फार्स्ट टाइम नुयो आं माबाखौ नुदों उननि सप्तायालै बिमा ना मा जायो मिथिया बिरलांखादों बिद्दा बाइकआथ' गसाय गैया एसे माबाखादों बाइकखौ बे एम्बुलेन्स नांगौ जाबा मोनासै एम्बुलेन्स फैयासै गासिबो नै गोजा गारिसो लांबाय आरो इसोर थेंक इउ दे मा गारि मोनयो केबि माबा ओरै दासो लांखांबाय नांगौ जाबा मोना दखान